मोनद' हारिनो एसटि होनो थांनायाव जोंनि ट्राइबेल माहारिनि आफादफ्रा खुद्रिनाया ओंथि गोनां आरो बियो जुक्ति गोनां होननानै आं बुंनो सानो। नाथाय अल इन्डियायाव ट्राइबेला मोनसेल'। दा दिनै आसामाव ट्राइबेला मोननैमोन, हिल्स आरो प्लेन्स। रिसेन्टलि जि रिकमेन्डेसन होदों बेवहाय भेलि होननानै मोनसे बिथांमोना केटेगरि बानायदों। दा बेवहाय जोंनि जि इम्पेक्ट बिनि जि मोनसे इम्पेक्ट बियो उनाव जोङो नुनो मोनगोन। बियो बारा मोजां जानाय नङा। बियो जि केटेगरियानो बानाया मानो थांनाय खनसेनि डिलिमिटेसनावबो गोबां आन्दलन खालामनानै प्रेसार होनानै क'क्राझार लकसभा सिटखौ दोनफिननाय जादों। नङाबा बियो लखिमपुराव ट्राइबेलनि पपुलेसना बारा जाबायमोन आरो भि खालामनाय लोगो लोगो बियो डिब्रुगड़ बा आपार आसामथिंजायसो बियो थांगोन, बेयो रोखा। जिहेतु थांनाय 29 नभेम्बराव जे जानाय जाथाय, बे जाथायखौ लानानै UPPL आरो एबसुखौनो डाइरेक्ट मोनसे बेवहाय सोमोन्दो दं एबा बे समाव बिथांमोननि थुनज्लायनायावनो बिथांमोननि जे नाजानायावनो बे जाथाया जानो मोन्दों होननानै मोनसे अजद होबाय थानायखौ नुनो मोन्दों। मा बुंगोन थारैनो? खिन्थु आं कुनुदिन फोथाया जे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे कामान थांगोन जे सेक्रेटारियेटखौ माने बुख्रुबनांगो, UPPL निफ्राय मोनसे कामान थांगोन बा अर्डार थांगोन जे बेवहाय मायबा मोनसे एटाक खालामनांगो। बेथ' सिमाङावबो मालाबाबो बेखौ नुनाय नङा आरो मालाबाबो जानो हाया। खारन बे लेभेलसिम जोङो कुनु एक्सट्रिम माने बेबायदि गाज्रि साननानै राजखान्थि खालामग्रा मानसि जों नङा। जोङो हारिखौ दानो फैदों, हारिखौ मदद होनो फैदों, हारिनि थाखाय खामानि मावनो फैदों जेसेबां हायो। जोंनियाव जेसेबां सम केपासिटि थागोन, थै थागोन, जिउ थागोन, साननो हानाय मेलेम थागोन, गोसो थागोन, जोङो हारिनि थाखाय खामानि मावनो फैदों। स' बेयो बेसलेस मोनसे माने मा होनो दाय जाबसिननाय। बेखौ आङो आंनिफ्राय बेखौ आं कमप्लिटलि रिजेक्ट खालामो। बेवहाय एडमिनिस्ट्रेसनाव थानाय मानसिफ्रा, सरकाराव थानाय मानसिफ्रा राइट टाइमाव राइट रेसपन्सखौ होनांगोन आरो रेसपन्सा जेब्ला सासेया रागा जोंगोन सासेयाबो रागा जोंफानाय नङा। जेरैबायदि बेवहाय बुंनाय जादों जे जोंहा आथिखालनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे आंखौ बुथारनो नागिरदोंमोन नामा, आंखौ माबा नागिरदोंमोन नामा, बै सोदोबफ्रा बारा मोजां नङा। नोंथांनि मोनसे समाजारि बिजोङाव जेब्ला नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव दंमोन, बै समाव नोंथाङा नैबे मोनद' हारिनि एबा एसटिनि सायावनो नोंथाङा बाथ्रा बुंथिदोंमोन जे खांख्राइ साम' गासिबो जाजोब आरो एसटियाव बयबो फैजोबो होननानै ज' खामानि मावलायनोसै होननानै। बे भिडिअ'आ जोबोद समाजारि बिथिङाव बा बिजोङाव गोसारदों। दा रायजो राजाफोरा मोनसे बाथ्राखौ बेखौ लानानै सोंलु खालामदों जे फरायसा आफादावल' थायोब्ला हारिनि थाखाय खामानि मावो बा हारिनि थाखाय बे समाव जुजियो बा नाङो बाथ्रा बुङो, नाथाय जेब्ला राजखान्थियाव फैयोब्ला बे बाथ्राया सोलायो होननानै बाथ्रा बुङो। बै बाथ्राया दाबो दङ। दा जायफ्रा जोंखौ मुगैयो, जायफ्रा जोंखौ लैलैसैसै खालामोमोन, बै मानसिफ्रानो दिनै जोंजों एखे हारियाव फैनो नागिरनाय, बेखौसो आङो बुंदोंमोन। आरो बेयो साननांगौ बाथ्रा जे दिनै बिथांमोना इनसिकिउर जादों होननानै बुंदों। आसामाव माखासे हारिफ्रा इनसिकिउर जानानै एसटि नागिरदों होनदों। दा बिथांमोना सोरजों इनसिकिउर जादों? बिथांमोनानोथ' राजा मन्त्रि जाजोब्बाय, बिथांमोनानोथ' आसामखौ सालायबोबाय। दा आसामखौ जाय हारिफ्रा सालायबोबाय उदांस्रिनिफ्राय नैबे समसिम, बे मानसिफ्रा जुदि दिनै इनसिकिउर जाबायब्ला, जोंनि संबिधाना जुदि बिथांमोनखौ सिकिउरिटि होयाखैबा, प्रटेक्सन होनो हायाखैब्ला, माया बिथांमोनखौ प्रटेक्सन होगोन? बबे जुक्तियाव दङ जे एसटि जाबा प्रटेक्सन मोनगोन होननानै?